खुलुमबाय दिनै 25 मार्च 2024 समबार उत्तर प्रदेशनि आग्रायाव सासे 5 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'नि असे बिमाय आरो बिमायनि लोगोआ किडनेप खालामना लांनानै रां दाबि खालामना मोनैनि जाहोनाव गथ'खौ बुथारदों। बिमाय आरो बिमायनि लोगोआ हानि बाथ्रानि सायाव गथ'नि नखरनि मानसिफोरजों नांलाय खमलाय जानायनि जाहोनाव गथ'खौ बुथारदों आरो उनाव दायनिगिरि बिमाया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरि बिमायनि मुङा जाबाय अमित आरो बिनि लोगो निखिलाबो पुलिसजों हमजादों। अमितआ गावनि 5 बिघा हाखौ गथ'नि बिबौनो फानदोंमोन आरो गथ'नि बिबौआ बेखौ थगायनानै खम बेसेनावनो हाखौ बायदोंमोन, नाथाय बे हानि बेसेना गोबांमोन। बेनिखायनो अमितआ गथ'खौ किडनेप खालामनानै रांखौ आरोबाव होफिनदोंमोन, नाथाय रांखौ होयैनि जाहोनाव गथ'खौ बुथारदों। मरिगाव डिस्ट्रिक्टनि सनाइकुसि हाग्रा जागिरदआव हाग्रानि मासे गोरबोआव फिसा गोनां मैदेरा थैदों। थैनाय मैदेरा आदार नागिरनो थाखाय फैनानै फिस्लायना गोलैनानै सलार पावार फेन्सिंआव नांनानै थैदों होननानै हाग्रा बिफाननिफ्राय मिथिहोदों। आन्ध्र प्रदेश रायजोनि श्रीकाकुलमाव मुफुरजों गाग्लोबजानानै 2 सुबुङा जिउ गोमादों आरो बे जाथायाव गुबुन सासे आइजोआ गोब्राबै जोखोम जादों। थैनाय 2 सुबुंनि मुङा जाबाय लखानादम आरो लाइसेटी कुमार। बे समाव जोखोम जानाय आइजोखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ आरो बिसोरो गंसे पार्कआव बेरायनो थांनायाव बे जाथाया जादोंमोन। माजुलिनिफ्राय नगाव साइडजों थांबाय थानाय गंसे बलेर' पिकआप गारिया बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बिहाली ओनसोलाव लामायाव दोननाय बेरिकेडआव सौदावना जाब्रबथाय जानानै सासे सुबुङा थैदों आरो गुबुन 2आ गोब्राबै जोखोम जादों। बे जाथाया बिहालीनि साखाथियावनो जादोंमोन आरो बे जाथायनि उनाव बलेर' पिकआप गारिनि ड्राइभारा खारखोमा लांदों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय साबदुल आली आरो जोखोम जानायफोरनि मुङा जाबाय आजारुल इस्लाम आरो शाहनुल आलम। दा बिसोरखौ फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङ। धुबरी जिल्लानि सिङाव थानाय बिलासिपारायाव फिसाया गावनि बिसिखौ गोबौवाथोरजों गोदोना हासिनानै बुथारदों आरो बे जाथाया बिलासिपारा टाउननि हाकामाकियाव जादोंमोन। बुथारजानाय बिसिनि मुङा जाबाय मन्दिरा नाथ आरो जाथायखौ खालामनाय दायनिगिरि फिसायनि मुङा जाबाय सुरजित रय। जाथायखौ खालामखांनायनि उनाव दायनिगिरि सुरजित रयआ गावखौ पुलिसनि आखायाव गथायदों आरो सुरजित रयआ केरालायाव खामानि मावनो थाहैयोमोन आरो थाहैनानै न'आव फैब्लाथाय बिसिखौ बुयोमोन, इनाय खालामबाय थायोमोन होननानै मिथिहोदों। दा बेखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। হাসিস কিয়া মারার করেছে আকো হাহা হ্যাঁ নাকি নাম কি নাম কি নাম কি নাম কি তো কি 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 কারণ মারিলা? কি হয়েছিল? কি হয়েছিল? ও তুমি হত্যা কিয় কৰিছা তোমাৰ পত্নীক? বেলেগ লিংলাং তাৰ কাৰণে মাৰিছে তাক। বেলেগৰ লগত লিংলাং মানে কি লিংলাং? তাই জানে। সেইকাৰণে হত্যা কৰিবা? তোমাৰ ল'ৰা ছোৱালী কেইজন? 2জন ছোৱালী। তুমি এইবিলাক পিছত চোৱা নাই? ল'ৰা ছোৱালীৰ পিছত মুখত চোৱা নাই? চাইছো, চোৱাৰ ভিতৰত 3বাৰ মাফ কৰিছো তাক। তাৰ যে এনেকুৱা কৰে তাক কাই ৰাখিব? কেনেকৈ মাৰিলি? কেনেকৈ মাৰিলি? হা কিহেৰে মাৰিলা? দৌৰি দি। কেনেকৈ মাৰিছে কোৱাচোন? কেনেকৈ মাৰিছা দৌৰি দি কোৱাচোন? গোলাপ টিভি। এতিয়া এতিয়া কি এলা কি ফাটি হ'ব আৰু? মানে বেলেগৰ লগত কিবা আছিল? কাৰ লগত? কাৰ লগত? মই এলা কেনেকৈ মাইকী যাচ কৰিব? তই মাৰিছ তই গম নাপা? তুমি ঘৰত নাথাকা? মই ঘৰত নাথাকোঁ, কেৰেলাত থাকোঁ। জীবনটা তো শেষ। তোর জীবনটা তো শেষ। মোৰ জীৱন শেষ হৈছে। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।